गासैखौबो खुलुमनाय जासिबाय बेखौ दिनै डेम'क्रेसि गेलेग्रा फोथाराव ISPL नि सेमिफाइनाल फार्स्ट सेमिफाइनाल खेला जादों आरो बे खेलाया BTR नि टीम आरो कार्बि आंलंनि टीमनि गेजेराव जादों। जों बे ISPL बेखौ सा सानजा भारतआव थानाय गासै 60 डिस्ट्रिक्ट काउन्सिलफोरनि गेजेराव मोनसे फुटबल बादायलायनाय जागायजेनबाय बे थांनाय 9 अक्ट'बर खालिनो आरो बे 9 अक्ट'बरनिफ्राय खेला जायै दिनै सेमिफाइनाल फार्स्ट सेमिफाइनाल जाबाय। जोंहा जुदिव 3 डिस्ट्रिक्ट काउन्सिल दंमोन अब्लाबो 9 डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि टीमल' गेलेनाय जादों। 2 टीम काउन्सिलफोर फैयाखै, गासै डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो जयन्त डिस्ट्रिक्ट हेल्थ काउन्सिलफोर फैनाय जायाखै आरो जिखिनि खेला गेलेबाय जोबोद मोजाङानो जादों। बे गेलेनायखाय आयोजन खालामनायनि गुदियावनो दंमोन जोंहा माखासे थांखि। बे थांखिफोरनि गेजेराव गिबियानो जाबाय जोंहा काउन्सिलफोरनि सोमोन्दै मोनसेया गुबुन मोनसेनि सोमोन्दै मिथिलायनाय। मानोना बे ISPL खेला जानायनि सिगाङाव BTR जों कार्बि आंलंजों खोब बेबायदि मिथिलायनाय जायोमोन बा कार्बि आंलंजों गार' हिल्स डिस्ट्रिक्ट काउन्सिल जेबो सिनाकिबो गैलायोमोन, जगाजगबो गैलायोमोन। थिग बेबायदिनो जा मिज'रामाव जि 3 डिस्ट्रिक्ट काउन्सिल दं बिसोरजोंबो रावबो सिनाकि बेबायदि गैलायामोन, रावबो रावनिबो सोमोन्दै मिथिलायामोन। दा बेखिनि बे काउन्सिलफोरनि गेजेराव मोनसे जगाजग जागायजेननाय हिसाबै जों दिनै बे खेलखौ आयोजन खालामबाय आरो बे खेलानि गेजेरजों अन्तत बर'लेण्डनि मानसिफ्रा मिज'रामाव 3 डिस्ट्रिक्ट काउन्सिल दं, मेघालयआवबो 3 डिस्ट्रिक्ट काउन्सिल दं, जोंनि आसामावनो 3 डिस्ट्रिक्ट काउन्सिल दं, त्रिपुरायाव मोनसे दं, बे बाथ्राखिनिखौ मिथिलायबाय आरो लोगोसे मानसिफोरजों मोनसे सिनाकि जाजेनबाय आरो बिनि गेजेरजोंनो अन्तत जोंनि गेजेराव मोनसे डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि हालोदा माबायदि, रांखान्थिनि बिथिङाव, समाजारि बिथिङाव, सोलोंथाइनि बिथिङाव बेसेबांखिनि दावगानाय बा गोग्लैसोना थानाय बे बाथ्राखौ मिथिलायनाय जाबाय आरो बेखौ मिथिनायनि उनावहाय जों अन्तत बे काउन्सिलफोरनि गेजेराव मोनसे सोमोन्दो लाखिनानै जाया बेकवार्डसिन बिथांमोनखौ जौगाखांहोनायनि मोनसे परिबेक जों लाबोनो हानाय बेबायदि मोनसे खाबुखौ मोनबाय। जों अन्तत जोंहा गोबां बर'फ्राबो बबेबा मोनसे बिथिङाव जोंहा लोरबांथि दंब्ला गोग्लैसोना दं मालाय काउन्सिलनिफ्राय जों बिथांमोननिफ्राय सोलोंनानै जौगानो हानायनि मोनसे राहाखौ जों मोननो हाबाय। एबार जों अकल फुटबलनि बादायलायनायखौ लाखिदों, हयथ' जों नेक्स्ट बोसोरहालागै गासै रोखोमनि गेलेनायखौनो लाबोनो हानाय बेबायदि मोनसे उत्सबनि मोनसे फेस्टिभेलिटि जों बानायनो सिन्था खालामदों आरो जों आसा खालामदों बे साक्सेस जाबोगोन। एबार फार्स्ट बे गेलेनाय काउन्सिलफोरनि गेलेलायनाया दिनैनो बे माबायावनो जोबनाय थाबाय, खनसेनि उनावनो जोबगोन बे नङा आरो बेनिखायनो जों कन्टिनिउ जागोन बे आरो बेनिखायनो जों एबारनि गेलेनायखौ फार्स्ट सिजन 1 होननानै होदों, नेक्स्ट सिजन 2 सिजन 3 बिदि कन्टिनिउ जालांबाय थागोन आरो बेखौ रटेसन बेसिसआव खालामनाय जागोन। दिनै जों BTR खुंदों, हयथ' नेक्स्ट बोसोर कार्बि आंलंआवबो गुबुन काउन्सिलाव खुंहैगोन आरो बेबायदिनो जों बेखौ कन्टिनिउ खालामलांबाय थागोन आरो बेनि गेजेरजों अन्तत जों मोजां नेसनेल लेभेलनि गेलेग्राफोर दिहुननो नाजागोन, फुटबलानो जा भलिबलानो जा गुबुन खेलफोरनो। जिहेतु काउन्सिलफ्रा मोजां गेलेग्रा थाबाबो नेसनेल लेभेलनि गेलेनायफ्राव डाइरेक्टहै जों बाहागो लानो हाया, स्टेटनि नामजोंसो लानो गोनां जायो। बेवहाय जोंहा गोबां मोजां खेलुवै थाबाबो गेलेग्रा थाबाबो चान्स मोना। जोंनि लकेल बे काउन्सिलफोरनि सिङाव थानाय मोजां गेलेग्राफ्रा गाव गावनि गेलेनायनि जिथु रोंगौथिफोरखौ दिन्थिफुंनो खाबु मोना। खिन्थु नैबे इन्टार सिक्सनेल काउन्सिलनि जिथु गेलेलायनाय बेनि गेजेरजों अन्तत प्रत्येक काउन्सिलाव थानाय जायफ्रा गेलेनायाव मोजां खिन्थु नेसनेल लेभेलाव दिन्थिनो खाबु मोनाखैमोन, स्टेटनि सिङाव थानो गोनां जानायखाय बिथांमोनहाबो दिनै बे गेलेनायखौ गावनि रोंगौथिफोरखौ दिन्थिनो हानाय मोनसे खाबु मोनबाय आरो बे मोनलांबाय थागोन आरो बेबायदि माबानो हायोबा अन्तत जोंनि माबाफोरनिफ्राय जोंनि काउन्सिलफोरनिफ्राय अन्तत साफा जों नेसनेल लेभेलनि प्लेयार हिसाबै दिहुननो हानाय खाबुखौ जों लानो हागोन आरो बे गासैबो थांखिफोरखौ लानानैनो जों बे गेलेनायखौ बे बादायलायनायखौ जागायजेनदों। जिखिनि जादों जथेस्थ' मोजां जादों आरो मोजां खेलुवै जों मोननो हादों आरो जोंनि लकेल जायफोर गेलेनायाव इन्टारेस्ट गोनां सेंग्राफोर एबा सिख्लाफोर दं
बिथांमोना अन्तत बै गेलेनायफोरखौ नायनायनि गेजेरजों गेलेनायनि टेकनिकफोरखौ कौशलफोरखौ सोलोंनानै गावखौनो डेभेलप खालामनो हानाय बे मोनसे परिबेखौ जों मोन्दों जों आसा खालामदों जोंनि माबाफ्रा उन जोलैया बिनिफ्राय लाब जागोन मुलाम्फा जागोन आरो जोंनि समाजाबो लाब जागोन सार फैबाय थानाय समाव जिहेतु दिनैनिफ्राय सेमिफाइनाला जाबाय आरो फैबाय थानाय बे फाइनाल गेमनि थाखाय रायजो राजाफोरखौ माबायदि खावलायो जोंहा दिनै फार्स्ट सेमिफाइनाल जागोन ओमफ्राय 22 तारिखआव सेकेन्ड सेमिफाइनाल खेला जागोन 23 तारिखआव फाइनाल खेला जागोन आरो फाइनाल खेलाखौ गेलेहोनो थाखाय जथेस्थ' थामथिम खालामगासिनो दं आरो जों आसा खालामदों बेवहाय गाहाय आलासि हिसाबै भारतनि गेलेनाय बिफाननि मिनिस्टार अनुराग ठाकुर बिथांखौ जों हांख्रायदों बिथाङा फैगोन होननानै कनसेन्ट होदों बे खेलाखौ नायनो थाखाय जोंनि बिटिआरनि गासैबो रायजो राजाफोरनो लैहोर लैहोर फैनो थाखाय खावलायनाय जाबाय जों एबार फार्स्ट माबानि थाखाय टिकेट दानहोनायनि बेबस्था खालामदों जों फ्रि नायनो हानायनि बेबस्थाखौ खालामदों हयथ' फैगौ समफ्राव मा जायो बुंनो हाया खिन्थु एबार जों बिदि टिकेटनि बेबस्था खालामाखै बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोर जायफ्रा गेलेनायखौ मोजां मोनग्रा जोंनि उन जोलैफोर बिथांमोना बेखौ फैनानै बाहागो नायफैनो थाखाय जों खावलायदों आरो जोंनि बेबायदि नुजाथिफैनायनि गेजेरजों जोंनि गेलेग्राफोरखौबो जाहाथे थुलुंगा होयो बेखौ खावलायदों खारन जेसेबां नायग्रा गोबां जागोन बेसेबांनो गेलेग्राफोरखौ थुलुंगा मोनो साहस मोनो बोलो मोनो इन्टारेस्ट मोनो आरो बेनिखायनो गेलेग्राखौ थुलुंगा होनायनि मुङाव आरो अर्गानाइज खालामग्रा टिमखौबो थुलुंगा होनायनि मुङाव गेलेनायखौ नायनो फैनो थाखाय खावलायनाय जाबाय जों आसा खालामो गासैबो फैगोन आरो नायगोन आरो बेनि गेजेरजों अन्तत जों जोंनि उन जोलैखौ एसे थुलुंगा होनाय जागोन जों जेसेबां हायो हस्ट हिसाबै आलासिफोरखौ जेसेबां हायो मोजाङैनो सोंनो नाजादों दाहालागै जेबो कमप्लेन मोनथ'वाखै जों आसा खालामदों जे जोंनि गेलेग्राफ्रा बे आलासि गेलेग्रा टिमफ्रा मोजाङैनो गेलेनाय दिन्थिदों आरो बेनि गेजेरजों जोंहा लाब जागोन जों समाज हिसाबै दावगानो हानाय मोनसे खाबु मोनगोन बेखिनिखौनो खावलायबाय दिनै नोंथांमोननि गेजेरजों एबार बे गेलेनायखौ आयोजन खालामनो जोंहा जथेस्थ' खरस जादों सोरबा साफा सानैनिफ्राय किसुमान खोथा ओंखारदों जे दा बेबायदि Ispl खेला आयोजन खालामनायाव जिखिनि थाखा फैसा खरस जादों बेखौ बेयाव खरस खालामालासिनो क्लाबफोराव कचिं होयोब्ला मोजां जागोन बेखायनो किसुमान साफा सानैनिफ्राय कमप्लेन ओंखारदों खिन्थु जों क्लाब हिसाबै बिदि कचिं होनायनिफ्राय कचिं होबाबो जों लकेल माबाल'सो मोनगौमोन खिन्थु बाहेरनि टिमनि जि गेलेनाय एक्सपार्ट बेखौ जों सोलोंनो गोनां जायो जों कचिंजों गासैखौबो रोंजोबा बेनिखायनो बिभिन्न जायगानि टिमनि जायफोर माबा खोब मोजां मोजां प्लेयारफोरनि जिफोर टेकनिकफोर बेफोरखौ जों प्रेक्टिकेलाव बिदि नुनानै सोलोंनो हानाय जायो बेखौ कचिंखौबो जों होआ नङा होगोन आरो इतिमধ্যे गोबां जायगायावनो बिदि सर्ट टाइम बहाबा सप्तासे बहाबा साननै सानथाम बिदि कचिंबो होनाय जादों खिन्थु जों एक्सप'जारनि थाखाय खारन गावनि गेजेराव कचिं होनानै बाहेरायाव गेलेनो बा बाहेरनि प्लेयारफोरनि गेलेनाय नुवाबा खोब बारा डेभेलप जानायनि चान्स गैया बेनिखायनो एक्सप'जार मोननो थाखाय जोंनि सेंग्राफोर जिहेतु बाहेरायाव थानानै खेला नायहैनो हाया गावनि जायगायाव थानानै मोजां खेलुवैफोरनि मोजां गेलेग्राफोरनि खेला नुनानै जाहाथे सोलोंनो हायो बे थांखिखौ लानानै जों बे खेलाखौ आयोजन खालामदों आरो फुटबल खेलाल' नङा जों बिभिन्न खेल मोनसेयानो खेल समार'ह खालामगोन बेवहाय जेरै नेसनेल गेम बा जोंहा बे माबाफोर थायो मा बुंगोन बेखौ सार्फ गेम बायदिसिना बे बिभिन्न खेलनि जिथु बादायलायनाय जायो बेयाव रेसबो जागोन एथलेट गेम्स बेनिफ्राय जोंहा बेडमिन्टन लन टेनिस आर्चारि बेबायदि गासैबो रोखोमनि खेल गेलेनो हानाय बायदि मोनसे समार'ह बानायनायनि खोथा सानदों एबार जों फुटबलजों आराम्भ खालामदों नेक्स्ट समफ्राव जों बे गासैखौबो बादायलायनाय माबाखौ खुंगोन आरो बेबायदि खुंनायनि गेजेरजों जों अन्तत गावनि माबाखौ दिन्थिनायजों लोगोसे मालायनि गेलेनायखौ नुनानै जों सोलोंनो हानाय मोनसे खाबुखौ जागोन आरो बे थांखि लानानै आसलथे जों बे खेलखौ आयोजन खालामदों जों लकेल टिमखौबो कचिं जे हायो बेबो नङा जों होलांगोन आरो स्पेसियेलि जों गेलेनायखौ डेभेलप खालामनो थाखायनो प्रत्येक समस्तिनो मोनसे मोनसे मिनि स्टेडियाम गायसननायनि थांखि जों लाबाय इतिमধ্যे स्टार्ट जाबायानो बेनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो प्रत्येक समस्तियावनो मोनसे मोनसे जिल्ला स्टेडियाम डिस्ट्रिक्ट माल्टिपार्पास डिस्ट्रिक्ट स्टेडियाम आरो मोनसे मिनि स्टेडियाम गायसन होनानै
थांखि लादों बेखौ थांनाय बोसोराव फोसावदों इतिमধ্যे गोबां जायगायावनो बानायनाय जाबाय जोंनि बिटिसि ओनसोलावबो क'क्राझाराव बानायबाय चिराङाव जाथ'वाखै उदालगुरियावबो जाबाय बेनिफ्राय जा पानेरि समस्तियावबो जाबाय बेबायदिनो जों बेबायदि स्टेडियाम बानायनायनि गेजेरजों जोंनि गेलेनायनि जिथु इनफ्रास्ट्राक्चार जिथु बिथा जों बेखौ इतिमধ্যे गायसनबाय आरो बेफोर बिथाखौ जों गायसननो हायोबा बे कचिंआबो पारसेन्ट जागोन आरो जोंनि उदालगुरियाव जों फुटबल एकाडेमि गायसननानै थांखि लाबाय इतिमধ্যे फिल्ड बेखौ गायसननो थाखाय हा जों मोनबाय आरो बेखौ जों स्टार्ट खालामसिगोन जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL आ खुंफुंजागोन बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियास अट'नमास काउन्सिल खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल लाई अटोनोमस काउन्सिल मारा अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल साकामा डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल कार्बी आंलं अटोनोमस काउन्सिल डिमासा हासाव अटोनोमस काउन्सिल बडलेण्ड टेरिटरियेल रिजन बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन